Hello लोगोफोर Bodo Job Info YouTube चैनेलाव बरायबावबाय दा फाइनाली 50k जाबाय थैंक यू सो मच तो बिनिफ्राय आसाम पुलिसनि आपडेट लाना फैदों रिजेक्ट जानायफोर आरो लोगोसे फट' साइन डाबल रेजिस्टार बिनिफ्राय फरवर्ड आईडी नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम आरो जायफ्रा चैनेलाव गोदानै फैदों तो साबस्क्राइब खालामदो Bodo Job Info YouTube चैनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मि एसएससिनि आपडेट मोनखायो दा एसएससि एन्सार किसा जानुवारियाव फैनायनि चान्स दङ मानोना दासिमबो एग्जाम सोलिगासिनो दं लोगोफोर डिसेम्बर 30 सिम सोलिगोन बेखायनो जानुवारियाव फैनायनि चान्स दङ दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों रिजेक्ट जागोन नामा फट'आव माबादि नांगौ बेनिफ्राय लोगोफोर डाबल रेजिस्टार खालामनो हागोन नाया बेनि सायाव जों गासिबो सावरायगोन तो बेनिफ्राय जों फैबाय दायो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा माखासे स्टेप्स फल' खालामखानांगौ जेरै फार्स्टआव जों रेजिस्टार खालामनांगोन आईडी मोनगोन आईडी मोननाय लोगो लोगो लगइन खालामना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन दा मोनसे खोथा गोबां कमेन्ट्स खालामदों मोननै मोनथाम पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन ना हाया हायो लोगोफोर नोंथांमोना जेराव इलिजिबल जागोन बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन नोंनि फरायनाय आरो बैसोनि सायाव सोनारगोन अब्ला नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइ अपसन ओंखारखागोन दानिया जोंहा बेयाव माखासे स्टेप फल' खालामनांगोन जेरै फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन लगइन खालामनांगोन बेनिफ्राय एप्लाइ खालामनांगोन आरो एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनानै लानो हागोन दा गोबां कमेन्ट्स खालामदों लोगोफोर सिगांनि आईडीजों एप्लाइ खालामनो हागोन ना हाया होननानै बाट बेयाव नोंथांमोना हाया बे जाबाय गोदान सिस्टेम बेनिफ्राय माखासे इनस्ट्राक्शन्स दङ बेखौ फल' खालामथारनांगोन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो मोनसे मबाइल नाम्बारजों नोंथांमोना मोनसेल' रेजिस्टार खालामनो हागोन इमेल आईडीजों बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना बे आईडीआनो 2021 आरो 22 सिम सोलिगोन जेसेबांनो आसाम पुलिसाव साख्रि ओंखारगोन बे मोनसे आईडीजोंनो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना चेन्ज खालामनो हाया आरो लोगोसे नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा रेजिस्टार खालामनायाव लोगोफोर मानोना इडिट जाया अके तो इडिट जाया रोखा रोखा लिरनाय दंखायो बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया बेयाव बुंदों जुदि नोंथांमोना सासे केन्डिडेटआनो गासैबो सेम रेकर्डजों मोननै मोनथाम माल्टिपल जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामबा केन्सेल खालामगोन बा नोंथांखौ रिजेक्ट खालामगोन बेखायनो नोंथांमोना बेखौ खालामथारनाङा जुदि नोंथाङा मिस्टेक जादोंबा नोंथांमोना मिस्टेक जादोंबा तो नोंथांमोना प्रब्लेम जानो हागौ उनावहाय मानोना डकुमेन्ट भेरिफिकेसनावहाय नोंथांमोनखौहाय रिजेक्ट खालामनो हागौ स' बेखायनो नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा आरो जायफोरा आईडी गोमादों तो नोंथांमोननि थाखाय मोनसे राहा दङ बेखौ नोंथांमोना जोबनायथिं होगासिनो दङ दा लोगोफोर जोङो एप्लाइ अनलाइनाव थुना होग्रोदो दा जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो मोननै अपसन मोनबाय लगइन आरो मोनसेया जाबाय रेजिस्टार नाउ दा जोंहा गोदानब्ला जोङो रेजिस्टार खालामनांगोन आरो जायफ्रा रेजिस्टार खालामबाय लगइनाव थुनांगोन दा बेनिफ्राय मोनसे राहा जायफोरा आईडी गोमाबाय बावबाय तो नोंथांमोननि थाखाय मोनसे हेल्प डेस्क दङ दा बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बेनो जाबाय मेल खालामनो हागोन तो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ हरनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन जे नोंथांमोना एप्लिकेसन होनांगोन जे नोंथांमोना बिदि जादों होननानै नोंथांमोननि जाहोनखौ खिथाबानो जाबाय अब्ला नोंथांमोननियाव मेल बेक फैनो हागौ आरो बे मेल एड्रेसाव नोंथांमोननि टाइमा जाबाय 10 AM निफ्राय 5 PM सिम नोंथांमोना सानडेनि अनगायै बेयाव नोंथांमोना एप्लिकेसनखौ हरनो हागोन अब्ला नोंथांमोना मोनफिननो हागौ मानोना आसाम पुलिसाव दासिमबो अपसन फैयाखै रिकभारि खालामनाय फरवर्ड आईडीखौ तो बेखायनो नोंथांमोना जायफोर आईडी गोमादोंमोन कमेन्ट्स खालामदोंमोन बे खामानिखौ नोंथांमोना मावनो हागोन नोंथांमोना मेल एड्रेसाव तो नोंथांमोना हरबानो जाबाय कल खालामनाङा कल खालामबा गोबां कल्स थाङो नालाय बेखायनो नोंथांमोना मेल खालाम बेस्ट जागोन दानिया जोंहा थांसै फैदों माखासे स्टेपआव बे जाबाय फट' आरो लोगोसे नोंथांमोना गोबां प्रब्लेम जादोंमोनबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन जे फट'आव डेट नांगौ नामा होननानै दा बेयाव जों फैबाय माखासे इनस्ट्राक्शन जों नायफिनसैलाय फट'आ माबादि साइज जानांगौ नोंथांमोना बेखायनो जायफ्रा नोंथांमोना माखासे मिस्टेक मावबाय रिजेक्ट जागोन मानोना लिरनाय दंखायो दा फट'ग्राफनि साइजआ नोंथांमोननिया 450 सिम हागोन मेक्सिमाम 100 निफ्राय तो बेनिफ्राय ब्लार हरनाङा 100 नि बारा खालामथार बेनिफ्राय फट'आ 1 जुलाइ 2021 नि लेटेस्ट जानांगोन बेकग्राउन्डआवहाय व्हाइट कालार एबा गुफुर कालार जाथारनांगौ बेनिफ्राय नोंथांमोननि फट'आ कालारिं जानांगोन अके लेटेस्ट जानांगोन बेबायदि जायाबा रिजेक्ट जागोन एसएससि बादि नाथाय डेट अफ बार्थ एबा नोंथांमोननि बेयाव डेट अफ प्रिन्ट बेखौ नाङा बेयाव लिरनाय गैखाया तो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बेनिफ्राय दानिया सिगनेचारा नोंथांमोना व्हाइट पेपाराव नोंथांमोना डार्क ब्लु एबा ब्लेकजों नोंथांमोना होनांगोन स्केन खालामनानै मेक्सिमाम 100 KB सिमल' बेयाव हागोन तो बेयाव नोंथांमोना ब्लार खालामनाङा डकुमेन्ट्सआथ' मिथिखाबाय बयबो बेनि अनगायै पिआरसियाव फैबाय दा पिआरसि होनाय लोगो लोगो नोंथांमोना पिआरसिखौथ' गोबां एप्लाइ खालामनो हाखायासै तो बेखायनो डमिसाइलानो जाखासिगोन बेयाव डिजिपि बुंनाय मथेब्ला पिआरसिया जायफ्रा मोनाखै तो नोंथांमोना डमिसाइलजोंबो एप्लाइ खालामनो हागोन तो नोंथांमोना बेखौ टेनसन लाथ'नाङा बे माबा मोनसे रिक्स थागोन बेनिफ्राय दानिया मोनसे बेस्टआ जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ नांथारगौ बे गैयाबा नोंथांमोना रिजेक्ट जाखागोन मानोना बे गैयाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन
थ' बेनिफ्राय अफलाइना जागोन ना जाया गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनिया थ' बेबो जायो जेसेबांनि नोंथांना डेटआ थागोन अब्लासिम नोंथांमोना भेलिडिटि थासान्दि बे नोंथांमोना सिगांनि एमप्लयमेन्ट एक्सटेनसन एप्लाइ खालामनो हागोन टेनसन लानांगौ गैया आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन गोदानै बेनिफ्राय जोंहा जायफ्रा नोंथांमोना अफलाइन सिगां खालामदोंमोन नोंथांमोनाबो रेजिस्टार खालामनांगौ अब्लासो जोंहा अनलाइन प्रसेसआव फैनो हागोन लोगोफोर जोंहा माने अनलाइन मोनगोन आरो एबा जोंहा रेजिस्टार जागोन जायफ्रा अफलाइन सिगां खालामदोंमोन दा बेखिनियासिम लोगोफोर नोंथांमोना गासैबो क्लियार जाबाय थ' लोगोफोर टेनसन लानाङा जायफ्रा नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामदों गासैबो साक्सेस जागोन बेनिफ्राय मिस्टेक मावदोंबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा बेखायनो जायफ्रा अनलाइन सेन्टाराव एप्लाइ खालाम थांगोन थ' नोंथांमोना मोजां खिथाबानो जाबाय बेकग्राउन्डखौ गुफुर खालामहो बेनिफ्राय नोंथांमोननि साइजआ मोजां होनांगोन जाहाथे बिथांमोनाबो गासैबो इन्सट्राक्सन्सखौ फरायनानै एप्लाइखौ खालामनो हायो नङाबा SSCGD बादि रिजेक्ट जागोन दा फट' अनलि डेट नाङा नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौ गैया गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे लेटेस्ट आपडेट दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो जायफ्रा आंखौ सापर्ट होगासिनो दङ 2020निफ्रायनो थ' थेंक इउ स' माच थ' आसा खालामो बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन आरो 100K नोंथांमोना थाबैनो खालामना होगोन